खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 28 मे 2025 मायथाइ एबा 13 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। आयआ मोजां जागोन, नाथाय नाङै खामानिफोरखौ दबथायनाया मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। आबेगजों नोंथांनि थिरांथाफोरखौ बिथोन होनो दाहो। थांखिथिखौ लाखि। फालांगि आरो राङारि आयदायाव दावबायनाया नोंथांनो गोदान खाबुफोर होनो हागौ। दिनै नोंथाङा हरखाबै सोरबा गोजाम सिनायथिखौ लोगो हमनो हागौ। नखरजों गुन गोनां सम हगारनाया नोंथांखौ गोदान जिउ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। वृषभ राशि। दिनै जुलि जानाय जिउआ गोदै जागोन। नोंथाङा सानफ्रोमबोनि हाबाफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। दिनै नोंथाङा फालांगियाव रां थिसननायनि बाथ्रा साननो हागौ। दिनै नोंथाङा गोदान खामानि जागायनो खाबु मोनगोन, जेराव नोंथाङा जाफुंसारगोन। दिनै नोंथाङा गुबुनफोरखौ मदद खालामनो थियारि जागोन। नखराव मुलाम्फानि थासारि फैगोन। नोंथाङा माखासे सोरजिलु हाबानिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा गावखौ रंजानायाव एसे सम हगारगोन। दिनै न'आव मोनसे गोथार फालिथायबो जानो हागौ। नोंथांनि खामानिनि आखा-फाखाथिया बांगोन। बोर मोननो थाखाय सासे ब्राह्मणनि आथिंखौ दां आरो नोंथाङा धोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै गोसोआरि आखुनि थाखाय गोरोन्थि थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। रोंग'थि गोनां सुबुंफोरनि सुबुरुननि सायाव गोसो होनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथाङा गोजाम खामानिफोरनिफ्राय मुलाम्फा जानो हमगोन। नोंथांनि गथ'फोरा नोंथांखौ गावसोरनि आदर्श सानगोन। नोंथांनि बिफानि सावस्रियाव जौगानाय फैगोन, जाय नोंखौ स्ट्रेस गैयै मोनहोगोन। दिनै नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउखौ मोजां नुनो मोनो। नोंथाङा गुबुन हादोर दावबायनाय एबा गोजान हादोरनिफ्राय जोबोद मोजां खौरां एबा गोजोनथाव खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कर्क राशि। दिनै फालांगियारि नोजोरजों मोजां जौगानाया जाथावना आरो नोंथांनि गावखौ फोथायनाया बांगोन। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनो लुबैयो एबा गोदान साख्रि नागिरदों, अब्ला नोंथाङा दुखु मोननाय नङा। हरखाबै राङारि मुलाम्फा जानो हागौ। आनजादनि थाखाय थियारि खालामनाय फरायसाफोरा मोजाङै दिन्थिफुंगोन। नखरारि जिउआ गोरोबलायनाय थागोन आरो फालिथायफोरबो जानो हागौ। नोंथाङा सासे गोजाम लोगोजों फिन सोमोन्दो लाखिगोन आरो जयै सम हगारनायखौ रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा गोजाम आयदाफोराव हमजानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। माखासे सुबुंफोरा फिसा-फिसा आयदाफोराव रागा जोंनायनि थाखाय नोंथांखौ हेंथा होनो हागौ। नोंथाङा नोंथांनि रागाखौ दबथायना दोननांगौ। नों सांग्राङै रायज्लायनांगौ। रां थिसननायनि सोमोन्दै नोंथाङा माखासे गोदान सुबुरुन मोननो हागौ। कम्पिउटारनि फरायसाफोरनि थाखाय साना गलाय-गथाय जागोन। जाफुंसार जानो थाखाय नोंथाङा दानो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। थानसालियाव एसे सम हगार आरो नोंथाङा नोंथांनि गासैबो जेंनाफोरनि मोनसे सुस्रांनाय नागिरगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोदान साख्रिनि बाथ्रा साननो हागौ। नखराव सोरजोंबा गोरोबलायै जानो हागौ। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। नोंथाङा जिउआव गोदान सुबुंफोरखौ लोगो हमनानै गोबां गोजोननाय मोननो हागौ। मोजां खामानि मावनायाव जाफुंसार जानो थाखाय नोंनाव साहस थानांगोन। हारसिं सुबुङा लोगोरि नागिरनो हागौ। फिसाय आरो बिसिनि गेजेराव नांलाय-खमलाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों ब्राउन गाब। तुला राशि आयनि थाखाय मोनसे साबसिन सम थागोन। फालांगि एबा खामानिजों सोमोन्दो गोनां सानथांखिफोरा फिथाय होगोन। दावबायनायनि फिथाइया गोजोनथाव जागोन। मिडिया, ग्लेमार, बोसोन होनाय, सोलोंथाइ बायदियाव लोब्बा थानाय सुबुंफोरा बांसिन जाफुंसार जानो हागोन। गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन आरो बिसोरनि मावनायफ्रा गोसोखौ गोजोन होगोन। बबेखानि गासैबो मोजां जानायनि उनावबो सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा जेंनानि जाहोन जानो हागौ। समाजारि राजखान्थियारि फोथाराव खामानि मावग्रा सुबुंफोरा बे समाव मोजां जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि दिनै नोंथाङा लोगोफोरजों बबेहायबा थांनो सानथांखि लागोन। नोंथाङा फिट मोनगोन। मार्केटिंजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे साबसिन सान जागोन। नोंथांनि नखराव खुसि आरो जौगानाय फैगोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों बांसिन सम हगारनो नाजागोन। नोंथाङा मावख'आव गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नोंथाङा माखासे गोदान सानस्रिफोरावबो खामानि मावगोन। नोंथाङा माखासे समाजारि हाबा मावनो खाबु मोननो हागौ। गासै महरै बेयो मोनसे मोजां सान जागोन। थानसालियाव गोसोम उरद दान हो। गासैबो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम गोथां। धनु राशि दिनै नोंथाङा रांखान्थियारि महरै गावखौ सोनारनाय मोनगोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोनसे मोजां माइल खुन्थिया मोननो थांगासिनो। नोंथांनि खुसिया गोख्रैयै बांनो थांगासिनो दं। नोंथाङा मोजां मोनलायनायनि आयदायाव जाफुंसार मोननो हागौ। राङारि मुलाम्फानि थांखिजों खामानियाव नाजानाया जाफुंसार लाबोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोदै हेफाजाब मोननो हागौ। आध्यात्मिकनि थाखाय नोंथांनि उखैनाया बांगोन। नोंथाङा बेखौ मिथिनो लुबैगोन दि नोंथाङा बबे दिगाव थांगासिनो दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि आनजाद एबा बादायलायनायाव बाहागो लानाय फरायसाफोरा जाफुंसार जागोन। जुदि बिजिरसालियाव सम्पथिजों सोमोन्दो गोनां नालिस दं, अब्ला बेखौ नोंथांनि फारसे थिरांथा लानाय जागोन। नोंथांनि जिउ राहायाव हास्थायनाय फिथाइफोरा नोंथांखौ मोनसे गोदान फोथायथिजों बुंफबहोगोन। नोंथांनि खामानिया बाख्नायजागोन। खामानिजों सोमोन्दो गोनां मोनसे गुसुं दावबायनाया फिथाइ गोनां जागोन। सोमोन्दोआव थाग्राफोरा हाबा जानो थिरांथा लानो हागौ। नखरारि जिउआ दिदोम थागोन। नोंथाङा गोजोननाय आरो खुसि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि दिनै नोंथांनि गोबां सानथांखिफोरा थि समावनो आबुं जागोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव थागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि फोथाराव गोबां जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि बांनाय गोहोजों नोंथाङा गोबां मावफुंनो हागोन। दिनै नोंथाङा मोनसे थि खामानियाव गोरलैयैनो माखासे सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि बेसादनि सुबिदाफोरा बांगोन। दिनै नोंथाङाबो माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। जुदि माबाफोर बिजिरसालिनि गसर दं, अब्ला दिनै बेयो नोंथांनि फारसे जागोन। जुदि नोंथाङा सोरखौबा मोजां मोनो आरो बिसोरखौ गावनि जिउनि लोगोरि बानायनो लुबैयो, अब्ला दिनैनि साना बिसोरजों रायज्लायनो थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि लुबैनाया जाफुंगोन। मावरियासालियाव माबा मोनसे अनसुंथाइ हो। नोंथांनि गासैबो हाबाफोरा मोजाङै थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। मीन राशि साख्रियाव खामानिनि जायगाखौ फेहेरनाय जानो हागौ। जेरै जेरै खामानिनि नारसिननाया बांगोन, न' आरो नखरनि थाखायबो जिंगाया बांगोन। बेनिखायनो खामानिजों सोमोन्दो थानाय नारसिननायखौ मोनसे जुजिनाय महरै लानांगौ। जाफुंसारनायनि मुकुटआ नोंथांनि खर'आव थागोन। नोंथाङा गुबुनफोरनिफ्राय गोबां मदद मोनगोन। नोंथाङा जोबोद थिखानाय आरो सांग्रां जानांगोन, मानोना माखासे सुबुंफोरा नोंथांनि लामायाव हेंथा होनो नाजानो हागौ।
नोंथाङा मानसिफोरनिफ्राय मोजां बोर मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो सानसेनि फानजामुथि खोनासंनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।